आसाम नाङैनो दिनैनिफ्राय रंजालि बैसागु फालिनाय नुनो मोन्दों। बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ लोब्बा लाखिना समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारिनि बाख्नायजाथाव हाबाफारि। 300 गोरिब दुखुथिया नखरनो समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारिया गाननो सारि राना होदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगावनि अल बिटिआर बेंगली इयुथ स्टुडेन्ट फेडारेशननि मावख'आव गासै 300 गोरिब आइजोफोरनो बेसेन नाङाजासे समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारिया सारि राननानै होदों। बिथाङा बेफोरबायदि समाज सिबिनायखौ बे आफादजों सोमोन्दो थानाय सुबुंफोराबो गोजोननाय फोरमायो आरो गावबो जोबोद गोजोननाय मोन्दों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। नैथियाव जाहैबाय मोनसे जि खामानिखौ आङो दिनै बे बुस्थुखौ आं मावगासिनो दं। बे खामानियानो जाहैबाय रायजो राजानि ससियेल वार्कार आरो बे बुस्थुआ जादों जाहैबाय दिनै बोसोराव खनसे जि बैसागु फुराना बोसोरखौ बिदाय होनाय गोदान बोसोराव जों माबायदि आवगायलांनांगौ बिनि साथ्रखौ लानानै आं दिनै बे बुस्थुखौ आं दिनै होनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला दिनै गोबां मानसिया दुखिया हावरिया मानसिफ्रा दिनै सोरबा बोरायसा बुरैसा मानसिफ्रा दिनै गांसे सि बायनानै गाननो थाखाय खस्थ' बेफोरबायदि न'खर नायै आङो दिनै बेंगली फेडारेशन जे बासुगावनि ट्रेन साइथिं बारै दिनै बे बुस्थुखौ दिनै आङो खामानिखौ मावफैदों आरो जाय बिथांमोना दिनै बेंगली फेडारेशननि बेसेबां माने खस्थ' लानानै सान्दुं गोसायाव दिनै बिथांमोना दिनै महिला बिथांमोनाबो दिनै गोबां खस्थ'नि गेजेरजों बे प्रग्रामखौ दिनै मोजाङै मोजां जाफुंहरनो हाबाय आरो बिथांमोना जे बे बुस्थुखौ खस्थ' खालामनानै माबादों बेवहाय दिनै बोराय बुरै दिनै गैयि मानसिफोर दिनै हावरिया मानसिफ्रा दिनै माने बोर होलांबाय। आंनि मोनसेल' खोथाया बेनो जे आंनि मेन थांखियानो जाहैबाय रायजो राजानिफ्राय बा गोरिब गुन्द्रानिफ्राय बा आबै आयं मादैमोननिफ्राय बोर आशीर्बाद लानानै आङो बिनिफ्राय बांसिन आङो माने मावलांनो हागोन आरो मावलांगोन होननानै आं मिजिं थिनानै दङ आरो आंनि जि खामानि मावनाय बेखौ रायजो राजाफोर नुबाय थागोन। ধন্যবাদ জানাইছোঁ আৰু অসমবাসী ৰাইজলৈ ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি সঁচাকৈ খুব ভাল লাগিছে, ইমান এটা ডাঙৰ ধুনীয়া এটা পদক্ষেপ লৈছে আমাৰ যিচুৱা চামৰামাৰী। এনেকুৱা এটা যিটো নেকি আমাৰ নতুন বস্ত্ৰ দান কৰিলে প্ৰায় 300 মানুহৰ প্ৰতি বস্ত্ৰ দান কৰি পেলাই তাৰ নিজৰ সহানুভূতিৰ পৰিচয় দিলে মানুহৰ বাবে বুলি সহানুভূতিৰ পৰিচয় দিলে। ধন্যবাদ আমাৰ যিচুৱা চামৰামাৰীলৈ। আমাৰ প্ৰায় 300 মহিলাক শাৰী বিতৰণ কৰিলে। নাই আমি সংগঠনৰ ফালৰ পৰা আমি তেনেকুৱা আমি কৰা নাই। কেতিয়াবা আমি মহিলাহঁতক হওক বা হওক আমি বস্ত্ৰ দান কৰা নাই। এইবাৰ বিহুৰ উপলক্ষে যিচুৱা চামৰামাৰীয়ে ইয়াৰ মাজত আহি পেলাই বস্ত্ৰ দান কৰিলে। ধন্যবাদ মই যিচুৱা চামৰামাৰীলৈ। নতুন বছৰত দাদাক তো আমি ধন্যবাদ যাচিছোঁৱে। এনেকুৱা আগতে কোনো আহাও নাই আমাৰ মাজত আহি আমাৰ এনেকুৱা দিয়াও নাই। ভালতো লাগিছে আৰু অলপ দুখো আছে কি চবকো দিব পৰা নাই, সেইটোও মনত আক্ষেপ আছে। চবক যদি অলপ দিব পাৰোঁ এইটো আশা ৰাখিছোঁ। আৰু দাদাই যে আমাক এনেকুৱা ছাপোৰ্ট কৰিছে এইটো চাই দাদাক মানে বহুত ধন্যবাদ কৰিছোঁ। বহুত ভাল লাগিছে। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।